गुदिखौ मोनसे होबानो जायो दा मोनसेयाव फांसे जोंहा बेयावनो देग्लाय थाइबें गायनानै जानोसै ना आं आबैया मा खालामदों थाइ गायदोंना हेलौ एभ्रिवान आं दिनै नै खिर बानायसैलाय पायस खालामनो नागिरदों खिर ओमफ्रायहाय दा नै गाइखेरखौ फुदुंग्रोनानै लाबाय आङो बे गाइखेर जोब आरोना बेयाव एसे दै होनानै लानि आंना गाइखेरा गोदौबाय नै माइरं होनोसै आं गोदौबाय थाथोंसै बे एबार ओरैहाय आइयानो खिस्रि जानबाय आङो ओमफ्राय नै आंना गोदौगासिनो खिर मा दावराव दावसि नोंसोरो मा दावराव दावसि माजों गेलेदो दै होनाङा दै होआ बाबा मा फिथा बानायदों हनै आइयाना फिथा बानायदों दे फिथा बानायबावलाय फिथा बानाय दे अनेक खानाया फिथा बानाय इयो नांजोबा नोंनाव मा खालामनो अबाव हद आं खुलिनि सुमा फैगोन सुमा फैगोन बेयाव बेखौ नांगौ दैखौ नांगौ ना गेलेखासिगोन बे बा मा बानायखो बुहुमावलाय दे होनना आयु हाब्रुजों गेलेबाय बेखौ मा बेगर मोनलाय बेयाव दङ पानिलाव माबा लावानो नै जि मोजां नुदों सान्दुङाव जाहैबाय थाइबें दङ ओमफ्राय लाव दङनो ओमफ्राय बेखौ गायस्लायहैसिगोन आरोना माने हजोंहाय दै माबानायखाय थाङैखाय बेयाव गायदोंमोन ओमफ्राय बेखौ दा गायस्लायसिगोन माइआ माने अखा हाबाय थादोंमोन ना दाख्लै बिराद मोजां रज'दों बिदिनो थांगोन ना थाङा बेयो बिदिनो थांना थाङा दस्रायाव हायाव गायस्लायगोननो ओमफ्राय गायस्लायनायखौहाय जुदि लायनाय जायोबा भिडिअखौ देखायगोन आरो ओमफ्राय थायनाय फिथाइ थायनाय माने बेखौ देखायगोन आरो बिराद मोजां नुखादों ओमफ्राय आङो मोखांखौ देखायथ'वा सानदोंमोन आरोना माने मुब्रु मुसे नै उन्दैया दै गेलेनानै आखायाव हाब्रु नांबायना ओमफ्राय गाबबाय बियो मा जादों आखाया देखायलाय आखाया देखाय आखाया हालांबाय ओइ आंखौथ' बुनाङा दे आखाया देखायलाय आरो नांनायखौ फै आखाय सुनसै फै आखाया मैला जानायखाय गाबदों आयाना सुनानै होग्रोनोसै आं फै ना येलो दे सुदे आखाया सुदे होदो सिङाव नै इ दङ जाम्बा नै दाउखियाबो दे सुदो रहत हे नोंखौनो दैजों गेलेनाङा माबाजों दै हाजों गेलेनाङा बाबा इ नाङो हाजोंल' गेले जाबाय थांदो दा बियो रज'बाय फिसा एसे गोलाव आरोना ओमफ्राय बेखौ गायस्लायसिगोन माइआ माने दाख्लै अखा हाबाय थानानै थाङाखैमोन नामा गायबानो थैयो बिदि जाबाय थादोंमोननो बेखायनो काबाव बेखौ गायस्लायग्रोदों माने बेखायनो काबाव गायग्रोबाय ओमफ्राय बिनि उनावहाय गायस्लायहैसिगोन आरो ओमफ्राय गायनायखौ नोंथांमोननिसिम शेयार खालामगोन आङो आरो फिथाइ थायनायखौ देखायखागोन आङो मानो होनबा जोंनि बिखुनजोनि गायनाया ओरैबायदि फिथाइ थायो ओरैबायदि थायो माने जाख'नो हायैनि थाखायनो फानलायलायो आरोना फानो माने एसे जा जेनेबा जानो हायैफोरखौ एसे एनै फानहरो आरो आयानाबो मोनबाय ओंखामा नै ओमफ्रायहाय जोंना बेयो मोजां गोदौबायना आं सिनि होनानै लाग्रोखानोसै बारा होआ सिनिखौहाय बारा गोदै जाया मानो होनबा आंगायल'यो एसे गोथाव जानो लुबैदों बेलाय सिनिखौ
माने दा उनावहाय माबा मोनसे बुस्थु होखाबावगोन नालाय ओंखायनो गोदै जाखागोन बेखायनो एसेल' होबाय आरो दिनै नै ओरैबायदि सान्दुङानो थिं थिं सानब्रैसो जाबाय ओरैबायदि गरम थानो हायै आयौ आयौ बिबै फिसौ होननाय हाग्राफ्रानो गेलेगासिनो बे समावनो आङो गेलेबाय थानायाव ओंखाम ओंख्रि संनानै लाग्रोखानोसै नङाबा डिस्टार्ब खालामोना आयानाबो ओमफ्राय बेनाथ' ओंखामा मोनखाबाय बेनो जाहोग्रोनोसै आरो जेबोबो जायाखैना बियो फुङाव जेबो बानायना होआसै आङो ओंखायनो दा 10थायानो जाबाय जाग्रोनो होनोसै आरो आयानो आं भिडिअ लाबोयैया ओरैबायदि गोबाव जाबाय खमसे खम 1 मान्थ जाबाय आरोना नायदोंमोन आङो भिडिअ लाबोयैया ब्लग लाबोयैया 1 मान्थ जाबाय माने मा लाबोनो बेफोरबायदि जानानै लाबोनाय जाया आरो केमेरानि क्वालिटियाबो बारा मोजां नङामोन नालाय ओमफ्रायहाय बानायनोबो गोसो जाया आरो ओंखायनो दिनै उफाय गैयिनिलायहाय दिनै ब्लग बानायसैना फिसा बेखौनो लाबोनाय जाबाय आरो नोंथांमोननिसिम ओमफ्राय नोंथांमोना नायबानो जाबाय ब्लगफोरखौबो नाया नालाय ओमफ्राय आंनाबो गोसोआबो मोजां मोना थेवबो जाखिनि लाबोनो हायो लाबोबाय आङो ओमफ्राय नोंथांमोना नायबानो जाबाय बे समनि गेजेरावनो नै मेगनाव माबा मोदै गबाय आंना दिनै आयानो नै खिसिरि ओमफ्रायहाय जेबो संनाय जायासै दावदैयाबो गबायनो ओंखायनो खिसिरिल' होनोसै आङो दिनै बा आयानाबो नै खिरखौ जाजोब्बाय आरो खनसे जाबावसै बियो गोथावबोबा सोर बानाया सोर बानायनाय बाबा खोन्थादो दे खोन्था नङाबा आं होला सोर बानाया होनदो मामाखौ ओइ गोरलैगोन बाबा मामा बानायदों गोथाव थेंक इउ होनदो दे मामाखौ थेंक इउ आरो जाबावो दे गोलैबाय रोदारि एसे लानानै फैग्रोबाय साखिनो लाबोग्रोबाय दा बबे खनायाव दं नोङो आयाना जाबाय मालाय खुरैसे ओरै जाफैदो सान्दुङा आयु आयाना जाबाय गोथाव मोनो एनो दे खिदो बेयावनो खि औ बेयावनो खि आयानो खिखौ थिखोबाय दिनैनि ओंख्रिया जेबो गैया पटल भाजा टमेट' बाथोन सावनाय ओमफ्राय आं दहाय खिर बानायनाय बे आरोना ओमफ्राय आं जानानै लाग्रोनोसै दिनै जेबो गैया सान्दुं गोसा जानो बादों दिनै सङासै आङो जेबो खिरा जाजानो लुगैबाय दा ओंखाम जाखांबाय दा तुम इधर रहो बहना आङो गरमखायनो बारा जेबो संसै जानो बायोना गरमावहाय दालि जिखुनु दंमोन संनाय जायासै आरो आयानो खिसिरि संखानायखाय बांसिन जाबासो गोथाव मोनो आं बांसिन आयाना ओरैनो गाइखेरखौथ' लोंखाया बेयो होबाबो ओमफ्रायहाय नैबे माइरंजों खिर संनायखौहाय आङो खिसिरियावहाय लगायनानै जाहोदोंमोन ना गोथाव मोननानै आरो बेखौ जालायबावो बे दिनै दाहाय दावबावसै बेनो थिगसे ओंखाम जानानै बेखौबो जाबाय बे खिनानै होबाय उन्दैया दिनैनि भिडिअखौ आङो बेयावनो फोजोबसै मानो होनबा अलरेडि ओरैबायदि गोलाव जाखाबाय ओमफ्राय बारा गोलावबाबो नायनो बरिं मोनोना ओमफ्राय नेक्स्ट भिडिअआव नोंथांमोनखौहाय लोगो मोनगोन नेक्स्ट ब्लगनि गेजेरजों ओमफ्राय दोनथ'बाय दिनैहाय थेंक इउ सो माच फर वाचिं बाय बाय ओरैहाय कार्टुन नायगासिनो आयाना ओमफ्रायहायनो टाक्लुआया दोनथ'लाय बाबा ए बबो जानोसैनो आयनखौहाय दसे फुथुनानै लाग्रोसै आङो आयनखौ आङो दसे फुथुनानै लाग्रोनोसै
आंबो रेस्ट लानोसै बे उन्दुबा आंबो उन्दुनो मोनो नालाय बेखायनो मैयाथ' सानसे उन्दुवाखैबो ओरैबायदि बिमाखौ डिस्टार्ब खालामदों बियो गड बुंनांला उन्दै उन्दुबासो बिमाफ्राबो रेस्ट मोनोना बाट आंखौ मैया रेस्ट दोनाखै बियो उन्दैया आंथ' दहाय बिदाय होखाबायमोन बाट आंखौ देखायनायाव फैफिनबाय आरो ओमफ्राय उनाव लोगो मोनसिगोन लोगोफोर